खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। 2026 नि गेजेराव उन्दै बैसोआव जुलि जानायखौ बन्द खालामगोन बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। बियाब दाफामनायाव रायजो सरकारा जेबो लोब्बा गैया। फोरोंगिरिजों समानै फरायसाफोराबो मेट्रिकनि सोंथि बिलाइ भाइरेल खालामदों। ड्राग्स पेडलार महरै CRPF जवान। मेट्रिकनि पेपार लिक जानायखौ लानानै CIDआ सेबानि एग्जाम कन्ट्रलार आरो गुबुन सानै मावफारियाखौ जेरा खालामदों। गसाइगावआव BPFनि गेदेर सुबुं गौमा। 2022 मायथाइयाव बांलादेशआव स्माग्लिं जानो गोनां 13,000 मोसौखौ पुलिसा हमनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। 2026 मायथाइनि गेजेराव आसामाव उन्दै बैसोआव जुलि जानायखौ बन्द खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसाम विधान सभायाव सोलिगासिनो थानाय बाजेट जथुमाव दिनै कंग्रेसनि MLA कमलकिय दे पुरकायस्थनि मोनसे सोंथिनि फिन्नाय होनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैगौ 2026 मायथाइनि गेजेराव रायजोआव उन्दै बैसोआव जुलि जानायखौ बन्द खालामगोन होननानै बुंदों। मिथिनो हानाय बायदिब्ला 2006 मायथाइनि उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानाय आयेन बायदियै थांनाय गोलाव समफोराव मानो खामानि मावाखैमोन? उन्दै बैसोआव जुलि जानाय केसआव पक्स' आयेनखौ मानो लागायदों होननानै कमलकिय दे पुरकायस्थआ विधान सभायाव सोंथि सोंदोंमोन। MLAनि सोंथिनि फिन्नाय होनानै गिबि मन्थ्रिया बुंदों दि CDPOफोरखौ थिसननाया सोलिगासिनो। पक्स' आयेनाव रोखायै लिरनाय दङ माबोरै बाहायनाय जायो। 16 बोसोर बैसोनि दुइसिन हिनजावसानि मोदोमाव रावबो आखाइ होनो हाया। फिसायाबो रैखा मोना। 14 बोसोर जोबथेसालियाव थाहैनांगोन। बबेखानि पक्स'नि सिङाव केस होनायखौ लानानै गोजौ बिजिरसालिया सोरखारखौ सावरायाखै होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि 2026 मायथाइनि गेजेराव उन्दै बैसोआव जुलि जानायखौ बन्द खालामगोन। बेनि थाखाय 200 कौटि रां बाजेट लागोन। मोनफ्रोमबो केसआव सोरखारा उकिल थिसनगोन। 3 दाननि उन उन्दै बैसोआव जुलि जानायनि हेंथायै अपारेशन खालामगोन। सेङा बाहागोबरनि 23 बोसोर बैसोनि आइजोफोरा आखायाव सानै सिगाङाव सानै खुदिया लानानै मेल मिटिंआव फैयो होननानैबो गिबि मन्थ्रिया सदनाव बुंथिदों। बियाब दाफामनायाव रायजो सरकारा जेबो लोब्बा गैया। बियाब दाफामनायाव रायजो सरकारा जेबो लोब्बा गैया होननानै गिबि मन्थ्रिया सदनाव बुंदों। मख'नो गोनांदि विधान सभानि बाजेट जथुमनि 6थि सानखालि कंग्रेसनि MLA रेकिबुद्दिन आहमेदनि सोंथिनि फिन्नाय होनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बियाब दाफामनायाव रायजो सरकारनि जेबो लोब्बा गैया होननानै बुंदों। बबेखानि भारतनि इलेक्शन कमिशनारआ आसामनि चिफ इलेक्टरेल अफिसारनो फोरमायथिनाय बायदियै 1 जानुवारिनिफ्राय बियाब सायख'नाय आरो बियाब दाफामनायनि खामानिया सोलिगोन। बे दानावनो बिसायख'थि आय'गआ आसामाव फैगोन आरो राजखान्थि हान्जाफोरजों लोगोसे सावरायगोन। बे बिथिङाव रायजो सरकारा जेबो सोमोन्दो गैया होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंथिदों। मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायनि गोदान सुलुङा सोराङाव फैदों। मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक खालामनाय जाथायखौ लोब्बा लानानै सासेनि उनाव गुबुन सासे फोरोंगिरि आरो फरायसाफोरा पुलिसनि जेआव नांदों। गोजौ सोलोंथाइ लानायनि जागायजेननाय आनजादानो जादों मेट्रिक आनजाद। रायजोनि लाख फरायसाफोरा गोब्राब नाजानानै आरो गेदेर सिमां लानानै जिउनि बेसेन गोसासिन मेट्रिक आनजाद होनो जानजि खाफ्रायो। नाथाय एसे एनै रांनि थाखाय फोरोंगिरि महरनि सानैसो दालाला सोंथि बिलाइ लिक खालामदों। बबेखानि CIDनि जेरायाव सोंथि बिलाइ लिक खालामनायनि मास्टार माइन्ड कुमुद राजख'वाया फोरमायथिनाय बायदिब्ला सेबाया दैथाय हरनाय बाक्सुनिफ्राय स्रोदै सोंथि बिलाइ दिहुनदोंमोन आरो सेबाया सिल मारिनायखौ बोखारनानै ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदोंमोन। मख'नो गोनांदि फोरोंगिरिफोरजों लोगोसे समानै फरायसाफोराबो मेट्रिकनि सोंथि बिलाइखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदोंमोन। बे खेबाव ड्राग्स पेडलार महरै CRPF जवान। रैखाथिनि बिबान थानाय CRPF जवानाबो ड्राग्स फालांगि खालामदों। नगावनिफ्राय सोराङाव फैदों बे जाथाया। नगावआव हेर'इन पेडलिं खालामनायनि अजदआव सासे CRPF जवान हमजादों।
मिथिनो हानाय बायदिब्ला नगावआव सासे CRPF जवानजों लोगोसे 4 सुबुंखौ ड्राग्स फालांगि खालामनायनि अजदाव नगाव पुलिसनि स्पेशल ब्रान्चआ हमदों। हमजानाय सुबुंफोरखौ फारियै नगाव खामारियायाव थानाय CRPFनि 34 नं बेटेलियननि जवान खड़गपुरनि थागिरि सुब्रत भट्ट, खुसुबारिनि शफिकुल इस्लाम आरो भाकुरुद्दीन धिंनि फुरकान आली होननानै सिनायथिनो हादों। शाहिदुर मुंनि सासे सुबुंनि भारा न'आव पुलिसआ सिग्रोमनानै बै 4 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों आरो बिसोरजों लोगोसे 18.14 ग्राम हेर'इन AS02 AS4816 नम्बरनि गंसे कारखौ जब्द खालामदों। सेबानि एग्जाम कन्ट्रलार नयन ज्योति शर्माया दिनै गुवाहाटी नोगोरमायाव थानाय CIDनि गाहाय मावख'आव हाजिर जादों। CIDआ समन जारि खालामनाय बायदियै दिनै नयन ज्योति शर्माया CIDनि गाहाय मावख'आव हाजिर जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायखौ लोब्बा लानानै CIDआ दिनै सेबानि एग्जाम कन्ट्रलार नयन ज्योति शर्माखौ सोंथि सोंदों आरो जेरा खालामदों। नयन ज्योति शर्माजों लोगोसे सेबानि गुबुन 2 मावफारियाखौबो CIDआ जेरा खालामदों। CIDआ जेरा खालामनाय गुबुन 2 सुबुंखौ सेबानि क्लार्क कुशल दास आरो सिकिउरिटि गार्ड होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बिसोर 3बो गोनांथार डकुमेन्टफोर लानानै CIDनि जेरा खालामनायाव मोगा-मोगि जादों। मख'नो गोनांदि CIDआ गावखौ जेरा खालामनायनि सिगां सेबानि एग्जाम कन्ट्रलार नयन ज्योति शर्माया देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ फैगौ मे दानाव फोसावगोन, नाथाय 8 एबा 10 सानसो लेट जानो हागौ होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक खालामनाय जाथायनि 3 मास्टारमाइन्ड कुमुद राजगुवा, प्रणब दत्त आरो प्रसन्न दासमोनखौ CIDआ 10 साननि थाखाय गावनि जिम्मायाव लानानै नायबिजिरगासिनो दङ। गसाइगावआव BPF राजखान्थि हान्जानि सुबुं गौमा। BPF राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनाय थांखिजों गसाइगावआव मोनसे गेदेर सुबुं गौमा खुंदों। मख'नो गोनांदि दिनै गसाइगाव नोगोराव थानाय गान्धी नगराव सराइबिल ब्लक BPF राजखान्थि हान्जानि बानजायनायाव मोनसे गेदेरथार सुबुं गौमा हाबाफारि खुंनाय जादों। बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै गसाइगाव जिल्लानि BPF राजखान्थि हान्जानि मावख'निफ्राय जागायनानै गसाइगाव नोगोर जानानै मोनसे गोलाव हान्जा सुरनाय हाबाफारिबो जानानै थाङो। बे हाबाफारियाव BTSनि बारग' चिफ आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे खाम्फा बरगयारी आरो BPF दोलोनि गोबांसा दैदेनगिरिफोर आरो BPF दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोराबो हान्जा सुरनायाव बाहागो लादों। मख'नो गोनांदि गान्धीनगराव थानाय गेवलां फोथाराव BPF राजखान्थि हान्जानि मोनसे जथुमा एबा सावरायमेलबो लानाय जायो। थांनाय 2022 मायथाइयाव आसामनिफ्राय गासै 13,000 मोसौखौ सिखावै नसुं हादर बांलादेशआव स्मागलिं खालामनो नाजानायखौ BSF आरो आसाम पुलिसआ हमनो हादों। बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समबारखालि सोलिबाय थानाय आसाम आयेन आफादनि रांबावजा मेलाव फोरमायथिदों। AIUDFनि MLA नजरुल हकनि सोंनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदोंदि थांनाय 2022 मायथाइयाव मोसौ स्मागलिं खालामनायजों लोब्बा थानाय गासै 1181 केसआव गासै सा 1326 खौ पुलिसआ एरेस्ट खालामनो हादों आरो बेनि अनगायैबो भारत बांलादेश बर्डाराव मुवा बेसाद स्मागलिं खालामनो नाजानायखौ होबथानानै BSFआ गासै 617 केस रेजिस्टार खालामदों। अदेबानि BSFआ मा मावदों एबा मावाखै बेनि सोमोन्दै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोबां बुंनो सानाखै एबा लुबैयाखै होननानै बुंबावदों। मानो होनोब्ला सिमायारि ओनसोलनि रायजो राजाया जाहाथे जेबो खस्थ' मोननाङा बेनि थाखाय BSFआ जिल्ला बेंगिरिजों सम सम सावरायज्लायखायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।